नोमफानि बायबाय थां ओइ सिगां जाबाय नै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दादु सुरगायारि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर माबादि जायो नायलांबाय थादो जोबजासिम ओइ दुगैखांना मालाय दै लुदो बिथाङा माबोरै बिसिदोबा फोलोबसो दै लुदो फुङाव दुगैयो सानफ्रोमबो मोजां बोर बि थाखा फैसा होला ब्ला फैबाय था होननानै saya जाबाय नै बाबु जालां फैदो गामसायाव दोन दा सुगोनां फुंनि साहा लोंलायनोसै जानाया सायानो जराय जराय फिसालाया लोङो गाइखेर साहा बिफाया लोङो लाल साहा खासि मोनसे बाबु टाइम जाबाय दे ओइ मा लाबोदो आं मुसुलफोर थांनायदो मुसुलफोर अ खामानि दोङो दाख्लै होननाया लेंहरनायखौ थांनाय बेदर लाबोदो इनो आयबना लाबोदो दख' डाबुल आयना लाखादों अ बेदर सिसे लाबोबाय आं दिनै आं माबा थांसै नोंलाय मा थांनो खालाय अखा बोथोरावलाय अखा बोथोरबानो थाना मा अखा बोथोराव खामानि गैया दिनैखो दारि जाबाव जानाय लोंनाय बेदर नै बेदर लाबलायबाय आरो नाबो लाबोदो आया ओमफ्राय दा बहा थांनो खालायखो हा बहा थांनो खालायखो थांसै नै खामानियाव अखा बोथोराव न बेदरखौ दोना खिन्थु दोनलाया सैमा दंलिबायसा खारथिं बायदि लोंलाय अखा दोनखामा भाजाखौल' मा थांगोन नों दा मा थांगोन ओमफ्राय दा थांसै बिफाङा नेगासिनो सोर बिफां बाबा अ कारजों थांफागोन मा कारजों लांफैनो हाया मावखौ बोथोराव आं खाब्रै बिब'खौनो रागा जोंगोन मानसिलै अखा सियालांगोन नों बेटारि मोनाबा मोनगोनसो होनदो लोगोफोर बहुद दिननि उनाव माने गरम थानो हाया दिनैसो अखा थाइफ्रिदोसो अखायाबो गोसा हाथ'वाखै बेखायनो बोथोरा आं आरामखायनो बेदर लाबोदो आरो जानो होननानै बिमायाबो ना लाबोदोनो डाबल मारिनोसै आरो जाय न'आव गैया ना बेदर दोननाय जानाय नङा दै मा खुमब्राबा हरलाय फारसेयाव थांबासो नोंसोरनि आइ माइबा लांफानो मानो थांनानो ओंखामफोरा जाना फैगा हटेलफोराव थांफाय अखा बोथोर आं नोंसाया फन हरबा होनगोन थांबाय होननो दो मानसिया थांथ'वाखैबाबो होनना बुंगोन दे थांबाय आं खायसेथार मोनो सथ' फथ' मा बेदर संनांगौ आरो बेलेगाव थांनो ओंखारदों आं एवना संना हा ड्राय फ्राय नङा आलु फ्राय जागोन दिनै आलु फ्राय आलुदो गोराना दों नोंसानाव लाना फैनोसै गोरानदो लागाव ओइनो बारसोदो बा ओइनो गयफोरा सिबलालायदो दिनै साथा लांलाय ना थां ओइनो बिसि अखा गैया ओइनो खम बारसो बारदो जाखो खायसे खामानियाव थांनाय नामा खुमब्रा उनाव हरनाया माइफोरखौ माया हांसोदो जानो होननाय खुमब्राया जना थाबाय एखौनो सेवगोन दा थाराया गल'दोबा सेवगोन खिन्थु थां है थांनोबा थांलै आल्थु फाल्थु बुंबाय थानाङा नोमफानि बायबाय थां ओइ सिगां खुमब्रा लानायनि रं नाम्बारनि मोनसे बाथ्रा दोङो नों खुमब्रा थाइसे लाना था आं थांगासिनो दोङोलायनो बास स्टेन्डआव ओंखाम जाना फै दे एख' दोननाय गैया हले दोना हटेलाव जाबो हारसिं एवनोसै लोगोफोर थांलायबाय आयै नों एवा मानो होनबा
सबबो एवा जानायावबा हले साया मा मैगं आलु सायना होगोन आं एव बेदरा बै थाथ' संथ' नोङो नों संबाय थाफदनो आं माबा लाना फैनि गोरानसो जानांगोन दिनै इखि थांजायोना थांजायालाय लामाया नै हाग्रा गेजेरखि फैदो लोगो हाग्रा गेजेरखि फैदो गोरान लायनो गोरान होखावनांगौ हे मा जारसि जादोंना दंलै लुवारफोर गैयाथ' आयौ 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 एवनांगो दाबो जाया माला मोनगोन हो अबेयावथ' लाइन गैया नामा मोदोमनाया गन्थं हाबबाय थाबाय लुबैनाय हाथारला एवदोसो थाब थाब लाइन गैया खनायाव मान हाबानो लाइन थाया लाइना पेकेट डाइरेक्ट लुखुमनो मानो रोङि बाथ्रा दंलाय जानायावथ' सरोंगो दैखौनो बेसेबां जाखादो खोमा गावसिनखो हारानिफ्रायनो नुया बेदरानो जानोल' बां मुगैबायसो हाराखौ दानिया अनना जानो इमान लाखै लाखै नालै नैलाय दंबोयो बेफोरलाय माथो मिट मस्लाफोरखौ होबालाय मा खद जानो दोनदो नांला दोनदो होलांबो गरमफोरबाय बेसेबां गोबाव बेदरखौनो सेरसे बेदरखौनो खम नुदो दे लाबोदो आहा जाबाय nih जाबोसै ra मोजां ra fantastic very tasty दैफोरजोंनो जासाबबाय दै नङालै लोगोफोर गोरान लोंनाय जानायखौलाय मानो थगायनो जानायखौ जानाय लोंनायखौलाय सिखोमाना माला बुरिसै हनि रा A few moments later. दाउफोरा आदार नेबाय थादो र हनि र एथ' थु फै नै लोगोफोर दाउना आदारनि हिन्जावाबो मोनफैयाखै दाबो बिमायाबो बिब' लानाव थांबाय जा हे बुरजाद्रायसो होबाय नामालै नै थेपा नोंबो जा दिनै हिन्जावफोरनि खामानि मावनांदो बिमायाबो बिब' लानाव थांबाय हिन्जावाबो दाबो मोनफैयाखै बिमायालाय बहाथो थांखो खारबो लेंग्रि खारबो दे खारबो लेंग्रिनो इनो आरो बदैनो जा मोनाबिलिनि दाउना आदार होबाय लोगोफोर आदार होनायखौ नुवाखै बखै फैना थाफैदो आदारा बुरजाद्राय जाबाय खोमालाय बिराद सैतान इसोरबो मोनाबिलिनि आदार मोनजायाबा हाबा मोनाबिलिनि आदार मोनजाखांबासो हाबो बिहामजो बिखुनजो मा मेल जादों नोंसिनिया नै इमान हर जाना फैयो मानसिया मुखफोर लेब खिफैगोन दा जाबाय जाजोब्बाय खामानिया
110 थाखाया साबख'नानै फैसा आग्लायनाय हरनाय आं साबख'नायनो 10 थाखा हर 10 थाखा हरनाय 10 थाखा हरनाय फुवानि आखायाव होनांगो मा लायलायनांगौ नोंनो थाइलेण्ड मागुरदो नों बायद' बयलारखौ सोर बायनाय नों बोरै सिरिजों जाजोबदो सिरिप जा माने 10 थाखा हरनाय 10 थाखा हरलै गाइखेर फैसा नांगौ हौवा निजिनि हा थिखानायखौ थाइसे थाखाबो हरा मानसिया खै हाजार थांगौ बिमानियालाय ना मा आसरित दुआ नोंसोरखो मानो हाबा खालामदो इदिनो खायसे खामानिफोराव खारथिंनो थाखायथ' खामानि मावदो नायै बेदरै जानोल' खामानि लाबोदों नामा नोंसोरखो इ मा बुस्थु दायो इ दलिन दिनैहाय 10 थाखा हरनाय गाइखेरनि फैसा मोननांगौ ननसेन्स मानसिलै फैसा आग्लायनायखौ हुवानो फैनाया बिसोर ओइ बेदरदो माबादो सोर संना दोनफैदों नोंलाय ब्लाडि बास्टार्ड थाइलेण्ड मागुरदो बयलार बेदरदो अमानिल' मोनसेनो सिमां नुयो नामा ओमफ्राय थाइलेण्ड मागुर राङालाव ओंख्रै बयलार भाजा इमान गोथाव नै आंनियाथ' जाना उदैयानो बेसे जाना दं नै खिनोसो ओंखारबावलायबाय आं नै खिलायनोसै साफानो खिनोसै आरो उदुनोसै आं हरावबो ओंखाम जाखाला दा नोंबो दा जाबावगोन अ दे ओंखामखौ लाखादो दे इसोर खांसेसो लाखादो नै इखि आरो बन्दादा नेना थाफैदो दाय फैगोन इयाव जानो गोनां फैगोन मावजिया ओइ मन्दिर सायावसो फिसालादो थिं सायाव आं गिया थिं सायाव हाख्रि सिङाव जायाखै थिं सायाव जादो इ अखा सिजाजोब्बाय इयो मूर्खसो लैखोनानो गैया नोंनि लैखोनानो र' जानो गोनांल' मेव मेव सैमाफोराबो जानो गोनां सोफै खिना उदुखानोसैलै